खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय दिनै 31 मे 2023 बाराय बुधबार बे दाननि जोबथा खालार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। आसामनि थागिबि बे बोसोरनि IPL खेलायाव क्रिकेट गेलेनाय बे सुबुङा जाब्रबथाय जादों। गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय नवग्रह साखाथियाव जिम लाखांनानै न' फारसे थांफिनबाय थानाय समावनो बे बोसोरनि एबा 2023 मायथाइनि IPL खेलायाव राजस्थान रयेल टीमाव खेला गेलेनाय रियान पाराग मुंनि बे सुबुङा जाब्रबथाय जानानै जोखोम जादों। बे समाव रियान पारागखौ फाहामसालियाव फाहामथायगासिनो दङ। लोगोसे बे जाथायखौ लानानै गोबां सुबुङानो दुखु मोननाय फोरमायदों मानोना बिथाङा IPL खेलायाव खेला गेलेदोंमोन। सासे आबादारिया गावनि बेसेन गोसा जिउखौ गावनो फोजोबनांगौ जाबाय, नाथाय आबादारिनि जेंनाफोरखौ सोरखारा दासिमबो थि नोजोर लायाखै। गुरुग्रामनि बनसि पुलिस पारा साखाथियाव सासे आबादारिया फांसे दंफाङाव फासि लानानै गावनि जिउखौ गावनो फोजोबदों। थैनाय आबादारिनि मुङा जाबाय रामकुमार आरो अशोक मुंनि सासे सुबुंनि गेजेराव हानि बाथ्राखौ लानानै दाङाबाजि आरो नांलाय खमलाय जादोंमोन। बेनि उनावनो रामकुमारा बे जाथायखौ इनाय खालामदों। नाथाय रामकुमारा बे जाथायखौ मानो खालामखो ना हानि बाथ्राखौ लानानै नांलाय खमलाय जानायाव हाखौ जेसाखो बेखौ दासिमाव गुमुर मोनथ'नाय जायाखै। दा बे जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ आरो बे जाथायखौ लानानै ओनसोल नाङैनो गिखांनाय फोरमायदों। सासे हिन्दु सुबुंखौ माखासे दुथां उदखारिफोरा गावथारना गालांदों। जम्मु एन्ड काश्मीरनि अनन्तनाग जिल्लानि सिङाव थानाय जंगलात मान्डी साखाथियाव दुथां उदखारिफोरा सा काश्मीराव खामानि मावग्रा सासे हिन्दु सुबुंखौ गावथारनानै बुथारना गालांदों। गावथारजानाय सुबुंनि मुङा जाबाय दिपु, उधमपुरनि थागिबि आरो दिपुखौ फाहामसालियावबो लांनाय जादोंमोन, नाथाय रैखा खालामनो हायासै। दा बे जाथायनि सायाव जम्मु एन्ड काश्मीर पुलिसा गावसोरनि खामानिखौ मावगासिनो दङ। SI जुनमुनि राभा बिथांनि सायाव अमरेन्द्र ब्रह्म बिथांनि गोख्रों बिबुंथि। आसाम पुलिसा सरासनस्रा सुबुंफोरा जेब्ला जाब्रबथाय जायो अब्ला बिसोरनि सायाव गोख्रैसिन केस होनानै दायनिगिरिफोरखौ एरेस्ट खालामनो नागिरो। नाथाय दिनै जुनमुनि राभानि सायाव एबा पुलिसनि सायावनो आसाम पुलिसा जेबो एक्सन लानो हायाखै होननानै अमरेन्द्र ब्रह्म बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेराव रोखा बुंथिदों। बिथाङा मा बुंखो बेखौ खोनासंदो। माने एडमिनिस्ट्रेशननि जि मेकानिजम जि सिस्टेम, बे सिस्टेमाव जों बहुद माने गाज्रि रोखोमनि जों दा फिल खालामनो हादों। जाय जाथाया जानाङा, जाय जाथायखौ जों नुबाय, बे जाथाया रुंसारि SI जन्मनि बरानि मोनसे बे जाथायनि जारिमिना बेनो रोखा हिसाबै जों मोनथिदों जे निस्सय बेवहाय जोंनि फारसे जायखौ जोङो गोदोनिफ्रायनो जोंखौ डाउन ट्रडन होननानै बुंबाय थादों, बे डाउन ट्रडन STफोरखौहाय बा गोग्लैसोनानै थानाय सुबुंफोरखौहाय बेबादिनो जे नेवसियो, जाखांनो जे होआ, बे मोनसे रोखा जानाय बायदि जों नुनो मोनो आरो। दिनैनि जि जाथाय जानानै थांदों बे 15 मेआव बे जुनमुनि बरानि जि जाथाय, बे जाथाया जेरै दिनैसिम जिबादि मोनसे रादाब फैबाय थादों, मेडियाजोंनो होन, निउस पेपारावनो होन, इलेक्ट्रनिक मिडियाजोंनो होन, जों बेवहाय माबा नङा माबा मोनसे क्लु नुनाय बायदि जों मोनो जे बेवहाय निस्सय बेहाय षड़यन्त्र दङ। दिनै जोंनि बे जाखांफुनाय जन्मनि राभानि जि जाखांफुनाय जिबादि स्पिरिटजों, ट्राइबेला ओरैनो स्ट्रेट फरवार्डखा, रावखौबो बिसोरो माने गिनाय भाब गैया आरो सैथो खोथाजों जुजिग्रा, जों बेखौ हमदांनो हायो बे माने जन्मनि केरेक्टारनिफ्राय नायनानै। दा बेबायदि बुथारदों नामा? बेथ' बुथारनायानो, दा जिबादि नुदों बेयावथ' बुथारनायानो एकदम। आरो बिथां न'खरनिफ्रायनो जे CBI होगोन होननानै निउस होगासिनो दङ, नाथाय दिनैसिमबो CBI बिथां न'खराव थाङाखै। CBI होनायनि माखौ बुंबाय दा होसिगोन। बिथांनि न'खराव सहैयाखै। CBI सौहैयाखै दाबो। बेथ' बिराद मोनसे माबा जालायबाय, बावबो जों साननो गोनां जालायबाय। CBIनि खोथाखौ जुदि खुगाजों बुंबायबा CBI होसिगोन होननानै, CBI थांनांगौ आरो बे थाङैया बिसिनि भुल।
गभर्नमेन्टआथ' सबखौनो समानै नायनांगौ दिनै जों जिबादि नुदों जेने सेनियर मोस्ट DGP DIG जायफोरनिफ्राय जों मोनसे मेसेज मोनदों बार्ता बे बार्ताफ्राथ' निश्चय बे एडमिनिस्ट्रेशन लाइनाव ओरैबायदि मोनसे गोग्लैसोनाय माने गाहायाव फैनाय बायदि जों नुबाय आरो जेराव शान्तिनि थाखाय पुलिस बिभागखौ होदों एडमिनिस्ट्रेशन लाइननि जाया माने शान्तिनि थाखाय दाजानाय मोनसे बे माबा डिपार्टमेन्ट बे डिपार्टमेन्टआनो जुदि फोथायथाव नङाब्ला जों बायदि जनसाधारन मानसिया बोरैहायथो सुरक्षा दं जोंहाथ' सुरक्षा गैया जों जेरावखि जाया जोंखौ माने नासयनाय माबानायाव दंखायोनो आरो दिनै जों नुबावबाय पुलिसनि गेजेरावनो पुलिस बिभागावनो बे डिपार्टमेन्टआवनो गावजों गाव बेबायदि एना एनि गोबां दैदेनगिरिफ्रा बुंदों बिथाङा STनि थाखाय बिथांखौ बिदि फाव फान्दाय बुथारदों होननानै बेथ' सानथावना जाहैबाय एकदम जोंबोथ' साननांगोन दिनै साननो गोनां जादों बे STमोन नालाय STनि थाखायनो बेखौ साननांगौ जाहैबाय जों दा आरो बिनि सायाव साननांगौ ओरैबायदियाव जों लाबाय जे बिनि बेलायाव भाइरास जों नुबा सासे जेनेरेल पाब्लिकआ जुदि बेबादि एक्सिडेन्ट जायोबा बेखौ इमिडियेट एकदम केस माबा माबि नागिरनानै हमनो नागिरो खिन्थु दिनै बे पुलिसनि खेथ्रआवनो बेबादिखौ जों सासेबो हमनाय नुवाखै भाइरास बेजों सोरखौबा लिंक थाहांनाय बादि नुदों होननानै सोरबाया बुंदोंब्लाबो माबायाव ओंखारदोंब्लाबो रादाबाव ओंखारदोंब्लाबो बेखौथ' माने गभर्नमेन्टनि फारसेनिफ्राय नोजोरखौनो होआखै हम डिपार्टमेन्टआ बिनि फारसे एलुवा खालामनानै दोनदों हम डिपार्टमेन्टआ दिनै स्ट्रिक्टलि बेखौ दाबो हराखै गतिके बेहाय जों थारैनो जों बुंनो हायो जे बे माने ST होननानै जि नेग्लेक्ट खालामनाय जे मुगैनाय माबा दङ जोंखौ नेवसिनाय दङ जेराव जोंखौ गादबनाय दङ बे गादबनायनि माबाखौ जोङो एसेबाबो मोनदांनो हायो आरो जाय नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर गोजोन्थों एसेनोसै जै बर' हारिनि